बिफांनि रोदा आरो दंफां खावनायनि दायाव 4 सुबुंफोरा जोबथेसालियाव थानांदों। सुलुंनि बायदिब्ला उरिसानि भितरकनिका हायुङारि पार्कआव मोनसे मुलियारि बिफां खावनायाव 4 सुबुंफोरा जोबथेसालियाव थानांदों। जाय बिफांनि रोदाफोरखौ लानानै बे जाथाया जादों। बे बिफाङा मुलियारि गुनफोरनि थाखायल' नङा, नाथाय आबहावा रैखाथिनि थाखायबो गोनांथार। हाग्रा बिफाननि पेट्रलिं हानजाया भितरकनिका हायुङारि पार्कनि कालिभन्जिडिया हाग्रायाव 4 सुबुंफोरखौ हमदोंमोन। बे सुबुंफोरा हाग्रानिफ्राय गोनांथार मेनग्र'भ हारिसा सालासिया बिफांनि रोदा आरो दंफांखौ दाननानै लांगासिनो दङमोन। बे समावनो हाग्रा मावख'गिरिफोरा गोख्रैनो बिसोरखौ खायो आरो बिसोरनि आवथायनिफ्राय खावनाय बेसादफोरखौ जब्द खालामो। सालासियाखौ ओनसोलारि रावाव बाथारा बुंनाय जायो। बेयो मोनसे मुलियारि लाइफां। बेखौ डायबेटिस आरो ब्लाड सुगारनि फाहामथायाव बाहायनाय जायो। बे बिफांनि रोदाफोरा ओरैबायदि गुदि मुवा थायो जायखौ सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां होननानै मानिनाय जायो। बेनिखायनो बेनि दाबिया बांगासिनो दं आरो आयेन बेरेखायै दानस'नायनि जाथायफोरनि रादाब मोनगासिनो दङ। हमजानाय 4 दायनिगिरिफोरा हायुङारि पार्कनि बायजोआव थानाय गामिफोरनि थागिरि। बे सुबुंफोरा आयेन बेरेखायै सालासिया बिफांनि रोदा आरो दंफांखौ दानस'नानै फाननो नाजागासिनो दंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा बिसोरखौ न्यायारि बेंथायाव दैथायहरनाय जादों आरो बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जादों। हाग्रा बिफाननि सासे गागि मावख'गिरिया बुंदों दि पेट्रलिं हानजानि सांग्रांथिनि थाखाय बे जाथाया सोराङाव फैदों। भितरकनिकानि हाग्रायाव आयेन बेरेखा दंफां दाननायखौ होबथानो थाखाय नायगिदिंनायखौ गोख्रोंसिन खालामनाय जागोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।